मिथिबाय बे नाम खोनायाखै आं ओमफ्राय इथिं वा मालाय टेटुआ नै नैहाय लोगोफोर बेरेफुंजानि दुब्लियाव फैदों निहिरबारियानो खारथाराखै माबा जाहा दुब्लियाव माबा फाथो मैथा फोनाय दङ आरो बेफोरखौनो एसे लांनो फैदों फाननोबो आरो न'आव जानोबो आइमोनाबो न'आव गैया जाहैबाय नालाय आइमोना न'आव थाब्लाय आइयानो लांफायबाय थायो ओमफ्राय दा आइ गैयिखाय जों लांफैदों आरो नै निकिताजों आंजों एसे फुना लांसै ओमफ्राय जा गन्थंआ आंना खोलाबसोदो गगा मोननो नागिरसोदों नागिरदों मानिथ' मोनदोंआनो एसे सेटिंआवबो बिदि दैमा बालिथि लाहैबाय थानाय जाबाय नालाय भिडिअखौ ओमफ्राय बिराद बार नांखायो थि आरो दै गुसुबो लोंनाय जादों नालाय अनजियाथ' हाखाथारा बेफोरखौ मानामुनिया नै दामफ्ला दुमफ्लाखा मानामुनिया बेयाव बिराद मानामुनि जायोमोन ए बेयो देनां जाजागोनदां माथो नै आयौ बेसर गोलैना थालांनाय खोमा जाबथु रज'जोबना दं पानिलावा गेद्दादा जाजोब्बाय लाफा फिसा थ' दासो गोरलै जाहांदों गाफ्लेनाङा जसलायदों आंनाथाय बारा माबाफोरखौ मैगंफोरखौ बासि फुनो रोङाहाय एसे मोसौनि बायदिसो आंना लाब मोनबाथाय गासिखौबो हुलु लांफ्लाङो जोङो फाथोखौ खाखांबाय ओमफ्राय नै दायो मैथा खालायदों मैथाखौबो खै मुथासो मोनो लांसै मैथायालाय बारा गैखाया गैनाया जिखिजाया खै मुथा मोनो लांगोन आरो फाननायनिबो जानायनिबो मैथाखौ फुवाखै जोङो ओरैसो सेस'दों फुजोबबा लांदां जागोन ना इयो नै जा मोजां नुखादों बुथुवा राजाखौ आयो दायलाय जानोबो जा गोथाव जाखायो बियो बुथुवा राजाया नै बिनाबो राखोमानानै दं माथो नै लेथ्रासो जाजोबलायबाय अखा हाजोंनो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने आंनि बैसागु मिउजिक भिडिअनि प्रेक्टिस दं आरो आंना करियोग्राफारा बेयावहाय आदा लिसान जागोन ओमफ्राय केमेरायाव दङ अनसु नार्जारि नार्जारि नङा अनसु ब्रह्म ओमफ्राय सासे लोगो लाबोफाबावगोन आरो बिसोरो गासै साथाम ओमफ्राय बिसोर साथामबो जोंहानावनो थाफैनाय जागोन नालाय ओमफ्राय बिसोरनोबो जाहोनो थाखाय एसे मैगं थाइगंबो नांगोन नालाय नै ओमफ्राय फानथ'नो एसे फुनाबो लायखाबाय बै खाथिनि सेन्टारावनो फानहैगोन आरो बेयाव होना दोनबानो नांहैयो ओमफ्राय दा बिसोरो मोनफैथ'वाखै दाबो ओमफ्राय मामोनलाय होनखायो जारलासो ओमफ्राय आं दिनै मा खालामदों मा मावदों बेफोरखौनो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरोना नोंथांमोननो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय आंनि बैसागु मिउजिक भिडिअनि सिंगारा जागोन इलिसा बर' लिरिक्सआ सोमखोर दैमारि मिउजिकआ जुति आलासिफोराबो नै सफैबाय ओमफ्राय बिसोरो खाम जानानै फैखाबाय नालाय रौतायावहाय ओमफ्राय जोंहानाव हाबनानै मात्र दैल' लोंबाय आरो ओमफ्राय जोंबो इसोरनि गारिजोंनो थांफानोसै होननानै न'नि गारिखौ दिहुनलायासै नै बिसोर साथामल'खासो नालाय एक्टरा मा खबर एक्टर आं सिनायाखै दांलाय बिनि एक्टरा बावगारबायदां आंखौ सिनायाखै नोङो ना बर' रोङा बर' रोंना रोङा नोङो रोङो आं सिनायाखै होमबा गैला सोरो बे सासे फायफानाया एक्टरनो आरोना इबो ओमफ्राय दा बै जोंनि गामि खाथियावहाय बेबायदिनो सासे
एखे आरोना बियो केमेरा खेबफायदोंमोन हाबायाव ओमफ्राय बेखौ होननानै साननानै आङो माथो होदों आरो आंखौ सिनायाखैदां होननानै माने बेयावथ' नुनायावथ' रायज्लायखानाय ना ओमफ्राय बेबोथ' आंखौ नुफिनबाथ' सिनायखागोन नालाय ओमफ्राय बेखौ होननानै सानबाय थादों आरोना आङो ओमफ्राय नंस्राया आरो इदिनो जाखायो न' मानसिफोरालाय एखे एखे थाफ्रामखायो थानायालाय ओमफ्राय नै जोङो फार्स्टआवनो लकेसनसो नायहैग्रोबाय माबा मा होनो बै माबा मा होनोसो होनफ्लांबाय थाबाय सम मोनसे जाथ्राहाय बे अनजिनि रायज्लायनायाबाथाय लकेसनखौ जोङो बारा नायबाय थायासै समाबो नेबाय थाया नालाय ओमफ्राय एसेल' नायनानै नै जोङो प्रेक्टिस खालामनो फैबाय बियो जोंनि बर' बाजारनि लाइब्रेरि बेयावहाय मिटिंफोरबो जायो बायदिसिना प्रग्राम जायो आरो ओमफ्राय बेयावनो प्रेक्टिस लानोसै जोङो दाखालि लानाय जायगायावबो लाजागौमोन लानायालाय ओमफ्राय बैसागुनि एसे माबा मोसानाय माने सोलोंगासिनो नालाय बेयावबो बिनिखायनो जोङो बेयावहाय लानोसै होननानै लाफैबाय मोसाग्राफोरा नै फैजोब्बाय गासिबो मोनफैजोब्बाय वेलकाम वेलकाम नोंथांमोन इलाय बेयावनो लाखागोन जोंहा नै केमेरामेन जों नायग्रासो एक्टर ओमफ्राय माबा कोरियोग्राफार लिसन देदे लाखानोसै इसोर नेनानै बाबाय दै लाबो दे दैल' मात्र सा लोङा दायो दै नांगौ मथु दै नांगौनो लोंनो रेडि Next ini jangan ha. 1, 2, 3, 4. आदा लिसाना फोरोंगासिनो बिराद मोजां स्टेप होदों नाथायबा जोङो एसे गोरलै स्टेपफोरखौ मोसाबाय थायोमोन नालाय बेखौ एबारसो फार्स्ट टाइम लानाय जादों ओमफ्राय एसे गोरा मोनदों आरो हागवा मोनदों हादोब्लाबो साइज जायाखै आरोना ओमफ्राय माथो खालामनो सोलोंबाय थानोसै दा उनावहाय हाहैगोन खोमा नाजानोसै आरो रोंबाथ' बिराद मोजां नुगोन ओमफ्राय नै बिराद मोजां थख' फोरोंबाय थायो आरो फोरोंनायालाय जोंसो हागवा मोसानाया नै जोंना एसे जाहांबाय जोंबो बिराद मोजां खालामनो नाजाथारदों आरो ओमफ्राय बारा साइज जाजोबाखै अब्लाबो एसे जाहांबाय आरोना नै जोङो प्रेक्टिसखौ लाखांबाय ओमफ्राय गेजेर टाइमाव साहाफोरबो लोंखांबाय नाथायबा बेफोरखौ भिडिअ लाबाय थानोनो सोलाबासै आरो बावगारनाबो थाबाय आङो ओमफ्राय दा जोङो न'आव फैफिनबाय आरो माने आलासिफोर ओमफ्राय मुथु जोंहाथ' न'आव रावबो गैथ'वा नालाय आइमोनाबो गैखाया बिजावजालियाबो गैथ'खाया ओमफ्राय जों खिनिहैनो फैबाय आरो ओमफ्राय आलासिफोर नै मैगं संगासिनो आं मैथाजों नाजों बारा आइटेम खालामाखै हरबो जाबाय नालाय हरावथ' बेसेबां संसोनो न' बार'जोंनो ओमफ्राय बे मैथाजों ना ओमफ्राय दालि मैगंखौ माखिलायनो ना नायबा नायजागोन दालिखौबो नै बेयावहाय नै दालि ओमफ्राय नै बेयावहाय पापर दङ ओमफ्राय बेयावहाय ना खर' गेब्ले गाबोन बाथोन जानो होननानै बुंदों ओमफ्राय नै बेयावहाय माबा दङ आरो फान्थाव फ्राय नै फान्थाव फ्राय ओमफ्रायो बेयावहाय खाम ओमफ्राय दै बियो माबा मा होनो बे माबा दै जाथ्राय बे अनजिनिया बुंबायबाबो गोसोआवनो थाया माबा राजमा ओमफ्राय नै बियो गाजि बुट काब्लि बुट
बारा रुयाखै खारलांबायसो ओमफ्राय नै बेयावहाय माबा दङ मा होनो इखो बुट दालि गाबोन फुंनि थाखाय आरोना रुइथो होननानै सोमनानै दोनदों ओमफ्राय र' माहा मानो सिखथाय मुतुआ गाबोन फुंनिया नै बेबो सयाबिन ओमफ्राय जाहा मुतुआ बिराद बेस्थ' फन रायलायगासिनो मुतु ओइ मुतु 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 मा थांखो मा थांखो होनदों आरो नोंखौसो देखायदों जाहा मुतु बे ओमफ्राय दा उनाव आलासिफोरखौ देखायगोन आं लाजिलायदो जाहा मुतुआ लाजिदों इदाव दोनो गावखौनो नै जाहा बे फुलखौ ना बेयावहाय प्लास्टिकनि सिनायो ओमफ्राय प्लास्टिकखौ इयाव ओरैनो होना दोनदों आरो ओमफ्राय इखौनो मानसिफोरा फै फै बुंफैलायबाय थायो हाय बेयाव बेबायदि बिबार बारो होननानै बियो बेबायदि बिबार बारो दिनसु नुफेरदो होननानै जालायथारो नै बोरैबाबा एखे नुथारना बिलाइजों लाबदों जाहा मुतुआ खामानिखौनो फुल मावनो रोङा नायलाय आद्रा खिद्रा मावनानै गालांजोब्बाय माबा बेखौ गाबोन जोंना सुटिं दङ नालाय ओमफ्राय बेयावहाय बुट सोमनाय जानो होननानै सोमना दोननो नागिरदोंमोन ओमफ्राय नै बासिदोंमोन आरो बासिस्लाबालासिनो फनसो रायलायहैबाय थाबाय आंनि जालायबाय होमबालाय बे खामानिया होनदो अन्थाइ थायो नालाय नै अन्थाइ गिदिर मोनखाबाय आं नै नोङो बेखौ जाफ्लांनांगौबा सेसाय हाथाइफोरानो बायख्लाबलांजोबगोन आं फुलावसो हैनो होननानै सानदोंमोन बे दैखौ ओमफ्राय नै आलासिफोरनि गारिया बेनो आं ब्लग लादों मोनागुना नोंसोरखौ देखायनोसै आं एबार नोंसोरखौ जेबो जाया आं मोनायावसोलाय हायद्र दामथ'नाङालाय दामथ'नाङाब्रा दामथ'नाङा र' दसेल'सो नै आलासिफोरा बेयावनो दङ जा खामानि मावखादो बिनिफ्राय जागायनोसै मा नामलाय नोंना बुकुल गुकुल मा उजिरा मा बर' आइ दिनसो फार्स्ट टाइम खोनादों दे गामिखौ खिथाना ला तामुलपुर हावलि बानगुरि होनो अनसुमनि गामि खाथिनि आरो ओमफ्राय नै बिथिंजाय हाय आदालिसन बेखौथ' बयबो सिनायखायो मालाय फेमास ना दिथि नायब्रा मोखांखौ नुवाखै मोजां र'लै माथो लागोन जालायबाय आं दे माखौबा बुंबा फंसेसो बेखौबो लागोन र' दे माखौबा बुंबा फंसेसो अनजिमानि स्टुडिअ दं जों दा आंखौ अनजिमा होननाङालै अनजिनि स्टुडिअ दं नै माय देखायबाय जाबाय दा र' नों टेटुखौ नायनि होरे मा दं इयाव आं जेने मिथिया मा दं निजेने मिथिया दा सोर आखिनाय होमबालाय आं नामासबाय बे नाम खोनायाखै आं ओमफ्राय इथिं वा मालाय टेटुआ नै बे मामोनलाय मेजिकट खाट्रालाय ओमफ्राय नै बिथिंजाय हाय मा होनोमोनलाय अनसु खामानि मावगासिनो दं ओरै थिसिदा नारलाय खेबसे मावाबा मोनजाया मा खामानि मावदों एडिटिं सोरनि कुसिकि देरसोबाय बियो ना जा उन्दै सानोमोन अथिया खानाया गुसुं जाबाय गुसुं दे जल्दि मावदो खाम जानोसै होमबालाय जास्रानोसै मोनखाबायदि बेसे गोबाव इयो बेसे गोबाव खै घन्टा लागोन इलाय आंना दिनैनि भिडिअआ एसे बोरैबा मावबाय थादों आङो मबाइलखौ मायावबा थुनानै लासनदों आरोना भिडिअखौ खिन्थु पात्ता खालामफ्लाङाखै बेखायनो बोरैबा मावसोदों ओरैनोथ' वान प्लासआ बेबायदि मावा
ओमफ्राय आङो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नानै दोननोसै गाबोन जोंनि शुटिंबो दङ नालाय एसे थाबनो उन्दुनांगोन रेस्ट लानांगोन दायो जोङो ओंखाम ओरि जानानै रेस्ट लानोसै नाथायबा ओंखाम जानाय मानायफोरखौ भिडिअ लाबाय थाथ'लायला दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय